जय मसीह अनजाग्राफोर दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों गोबां गोनांथि आरो गोबां गोथौआव थानाय बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। बेनो जादों जाहैबाय नंखाय बुंनायनि बिसय। दिनै गोबां मानसिफोरानो साननानै लायोदि जे फिसा नंखाय बुंनाया जेबो गिदिर बाथ्रा जाया होननानै साननानै लायो। बेनिखायनो दिनै मानसिफोरा बुङो जे नैबे आंनि बुंनाया धेमालिसोमोन, एसे नंखायखौ बुंनानै होबाय, जुदि सैथोखौ बुंनायमोनब्ला जेंनाया फैगौमोन। न'खरखौ रैखाथि खालामनो थाखाय बेखौ बुंनो गोनां जाबाय, खामानि मोननो थाखाय बेखौ बुंनो गोनां जाबाय, रावहाबो गोसो दाबायथों बेनि थाखाय आं बुंबाय, बेबायदि होननानै गोबां मानसिफोरा नंखाय बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङोदि नंखाय बुंनाया फिसायानो जाथों एबा गिदिरानो जाथों, बेयो लासै लासै मानसिनि जिउआव खोमसिखौ लानानै फैयो, गिनायखौ लानानै फैयो, बायग्लिनायखौ लानानै फैयो, फोजोबस्रांनायखौ लानानै फैयो। अनजाग्राफोर, नंखाय बुंनाया खालि सोदोबल' नङा, नंखाया मोनसे हुदा जालाङो आरो जेब्ला बियो हुदा जालाङो अब्लाना बियो मानसिनि चरित्रखौ नस्थ' खालामो, चरित्रखौ जानानै होयो, केरेक्टारखौ फोजोबनानै होयो। मानसिया गिबियाव मोनसेल' नंखायखौ बुङो आरो बिनि उनाव बे मोनसे नंखायखौनो दोनखुमानो थाखाय, एखुमानो थाखाय गासै 10टा नंखायखौ बुंनो गोनां जायो। लासै लासै मानसिनि जिउआव सैथोनि जायगायाव गिनाया फैयो। बियो अरायबो सानबाय थायोदि जे आंनि नंखाय बुंनाया दा हमजाथों होननानै, आरो सानबाय थायोदि सैथोखौ जेन दा मिथिथों, आरो सानबाय थायो आंनि मान सन्मानफोरा जेन दा गोमाथों, मानोना बियो नंखाय बुंनानै लादों, बेनिखायनो बेफोरखौनो सानबाय थायो। बाइबेलाव लिरनाय दङदि इसोरा सैथोनि इसोर, इसोरा सैथोखौ मोजां मोनो, नंखाया सैताननि राव। सासे मानसिया जेब्ला गले गले नंखायखौ बुङो बियो इसोरनिफ्राय गोजान जायो आरो सैताननि सेराव सहैयो। बे जाहोननि थाखायनो बाइबेला नंखाय बुंनायखौ पाप होननानै बुंदों। जिसु ख्रिस्टआ गावखौ ओरैहाय बुंदोंमोन, आंनो लामा, सैथो आरो नंगौआ होननानै। अनजाग्राफोर, बेनि ओंथियानो जादों जाहैबाय जिसु ख्रिस्टआ सैथो। जेराव जिसु ख्रिस्ट दं बेयावनो सैथो दं, जेराव नंखाया दं बेयावनो खोमसिया दं। जेब्ला मानसिफ्रा नंखाय बुङो, मानसिखौल' थगायदों बे नङा, नाथायब्ला बियो गावनि जिउनिफ्राय इसोरनि उपस्थितिखौबो गोजान खालामनानै लादों। गोबां मानसिफोरखौ गिर्जायाव समायना नुयो, मानसिफोरनि सिगाङाव गावखौ गोथार दिन्थिफ्लायो, नाथाय न'आव खामानि मावनायाव, फरायनायाव, रां खामायनायाव, सोमोन्दोआव अरायबो नंखाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायो। अनजाग्राफोर, इसोरा जोंनि बाहेरनिल'खौल' नाया, बियो जोंनि गोसो इसिंनि गोसोखौ नायो। मानसिफोरा जोंनि रावफोरखौ खोनासङो, नाथाय इसोरा जोंनि इरादा, जोंनि मन, जोंनि गोसोखौ नायो। जुदि दिनै जोंनि गोसोआव नंखाया दङब्ला इसोरा बे नंखायखौ नुगासिनो दं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, नंखाय बुंनायनि सेथि खहायानो जादों जाहैबाय गोसोनि सान्थिया एबा गोसोनि रंजानाया गोमालाङो। जाय सुबुङा एबा जाय मानसिया सैथो बाथ्रा बुङो बिहा गिनांगौ थाया एबा बियो गिया। जाय मानसिया सैथो बुङो बे मानसिया गोसोआव लानांगौ बाथ्रा गैया जे सोरनो मा बाथ्रा बुंदोंमोन, बबे जायगायाव मा बाथ्रा बुंदोंमोन, बेफोरखौ गोसोआव लानांगौनि दरखार गैया। नाथाय जाय मानसिया नंखाय बुङो बियो अरायबो गोसोआव लानो गोनां जायोदि सोर मानसिनो मा बाथ्राखौ नंखायै बुंदोंमोन, बै गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लानो गोनां जायो। आरो जाय मानसिया नंखाय बुङो बिनि गोसोआव अरायबो गिनाया थाबाय थायो, उसाव बादावा थाबाय थायो। जानो हागौ बेबायदि मानसिफोरा दिन्थिफ्लानो थाखाय गोबां समाव मिनिनोबो हागौ, नाथाय गोसो इसिङाव गोबां जेंनाजों बेंखन जानानै थायो। गोबां समाव बेबायदि जानो हागौ नंखाय बुंनायनि गेजेरजों दान्दिसे समनि थाखाय बासायजानो हागौ। बियो दान्दिसे समनि थाखाय साननो हागौ आङो जोबोर मोजां खामानि मावबाय एबा गोबां गियानिनि खामानिखौ मावबाय होननानै साननानै लानो हागौ। नाथाय दान्दिसेनि उनावनो बिनि बे नंखाय बुंनायानो मोनसे गिदिर जेंनाखौ लाबोगोन। मानोना नंखायनि जिथु जिउ दङ बे जिउआ गोबां गुसुं, नाथाय सैथोनि जिउ दं एबा आयु दं बे गोबां गोलाव। सैथोआ गोबावजों नुजानो हागौ, नाथाय नुजाथारगोन एबा फैथारगोन। इसोरनि गोथार बाइबेलाव बे बिसयाव ओरैहाय लिरदों, बोसोन बिजाब 12:22 सिरियाव, नंखाय रायग्राफोरखौ फोरबुआ मुगैयो, आन्थाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेनि ओंथिया बेनो जादों जाहैबाय जेब्ला जों नंखाय बुङो अब्ला इसोरा दुखु मोनो। अनजाग्राफोर, साननायसाय जों आरजबो खालामदों, गिर्जायावबो थांदों, आराधना एबा वर्शिप, प्रेजेन्ट वर्शिप जों खालामदों, नाथाय जोङो जोंनि गोसोआव जोङो जुदि नंखायखौ सोनानै दोनखोमादोंब्ला अब्ला बैबायदि समाव इसोरा जोंनि जिउखौ लानानै गोजोननो हागोन ना एबा रंजागोन ना? इसोरा जोंनि दिन्थिफ्लानायजों गोजोना, नाथाय इसोरा गोजोनो जोंनि गोसो इसिंनि सैथोनि गेजेरजोंसो इसोरा गोजोनो। अनजाग्रा लोगोफोर, नंखाय बुंनायनि गेजेरजों सोमोन्दोफोरा बायो। जेब्ला सोरबा सासे मानसिया आंनि नंखाय बुंनायखौ बुजिगोन एबा मिथिगोन, बै समाव बिनि फोथायनाया बायो। आंनि सायाव जि फोथायनाय दङमोन बै फोथायनाया बायगोन। अनजाग्राफोर, फोथायनाया मोनसे आयना बायदि। खनसे बायनायनि उनाव
फिन बेखौ खौसेथि खालामनो एबा जरायनो एबा मोजां खालामफिननो गोब्राब जायो। हौवा हिन्जावनि गेजेराव जुदि नंखाया थायोब्ला, लोगोनि गेजेराव नंखाया थायोब्ला, बिमा बिफा आरो गथ' गथायनि गेजेराव नंखाया जुदि थायोब्ला, अब्लाना लासै लासै जि अनलायनाय दङमोन बै अनलायनायफोरा गोमालाङो। जेराव नंखाया थायो बेयाव फोथायनाया थाया, आरो जेराव फोथायनाया गैया बैयाव सोमोन्दोआ गोबाव समनि थाखाय गोगोमै थाया। अनजाग्राफोर दिनै गोबां नखरफोरा बायगासिनो दङ मानोना बिसोरो सैथो बुंज्लायाखै। हौवाया गावनि हिन्जावखौ थगायदों, हिन्जावा गावनि हौवाखौ थगायदों, गथ'फोरा गावनि बिमा बिफानियाव नंखाय बाथ्राफोर बुंदों। जागायजेननाया फिसा जानो हागौ, नाथाय बे फिसानिफ्रायनो गिदिर दावहा एबा नांज्लायनायाबो जागोन। नखर बायनायनि आरो सैनांनायनि जाहोनबो जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नंखाय बुंनायनि गुबुन मोनसे खहाया जादों जाहैबाय जोंनि जिथु आइडेन्टिटि, जिथु केरेक्टार, आखल आखु दङ बेखौ गाज्रि खालामनानै लायो। जेब्ला मानसिफोरा सोरबा सासे व्यक्तिनि गले गले नंखाय बुंनायखौ नुबाय थायो अब्लाना बिनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ फोथाया। जानो हागौ नोंथाङा बबेबा समाव थारैनो सैथोखौनो बुंबाय, अब्लाबाबो मानसिफोरा डाउट खालामगोन बियो आरोबाव दिनै नंखाय बुंबाय होननानैसो बुंगोन। बेनिखायनो नंखाय बुंनाया दान्दिसे समनि थाखायल' गोरोन्थि नङा, नाथायब्ला बेयो जोंनि गासै केरेक्टारखौ लोरबां खालामो। जुदि सोरबा फरायसाया नंखाय बुङोब्ला, नकल लायोब्ला, बाहाना खालामोब्ला, अब्लाना बियो लासै लासै खस्थ' खालामनो बाग्रा जागोन, खस्थ' खालामनाय नङा, फरायख्रुबनाय नङा, मानोना बिनियाव सैथोजों जुजिनो हानायनि हुदाया गैयै जालांबाय। जुदि सोरबा फालांगिरिया नंखाय बुङोब्ला, गुबुनखौ थगायोब्ला, गोरोन्थि एबा नंखाय शेयार फारला सुयोब्ला, नकलि बेसादफोरखौ फानोब्ला, जानो हागौ दान्दिसे समनि थाखाय बियो रां खामायगोन, नाथाय बिनियाव इसोरनि बोरा थानाय नङा। जुदि सोरबा साख्रि मावग्राया नंखाय बुङोब्ला, नंखाय रिपर्ट होयोब्ला, गुबुनखौ थगायोब्ला, अब्लाना सानसे बिनि सैथोआ नुजागोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, नंखाय बुंनायनि गेजेरजों जोंनि आत्माया लोरबां जायो। जेब्ला जोङो गिबि नंखाय बुङो अब्लाना जोंनि आत्माया जोंखौ बुङो, जोंखौ हमथायो। गोसो सिंनिफ्राय मोनसे बेबायदि राव फैयो जे बे गोरोन्थि जादों होननानै। नाथाय जेब्ला जोङो गले गले नंखायखौ बुंबाय थायो अब्लाना बै जिथु राव फैनाय, बै राव फैनाया लासैनो गोमालाङो एबा लासैनो गैया जालाङो। अब्लानो मानसिया नंखाय बुंनायाव लाजिनाय गैयै जालाङो। अनजाग्राफोर, बेबायदि जानायानो बयनिख्रुइबो गिथावनासिन बाथ्रा। जेब्ला मानसिया पापखौ पाप होननानै साननो रोङा अब्लाना बिनि जिउआ आरोबाव बयनिख्रुइबो गिथावना फारसे ओंखारलाङो एबा गिथावनासिन लामा फारसे थाङो। अनजाग्राफोर, बाइबेलाव आनानियास आरो साफिरा होननाय सानै सुबुंनि बाथ्रा दं। बिसोरो इसोर आरो मानसिफोरखौ थगायदोंमोन। बिसोर दिन्थिफ्लादोंमोन दि जे गासैखौबो बिसोर इसोरनो होबाय होननानै, नाथाय बिसोर सिङाव नंखायखौ दोनखुमादोंमोन। बिसोरो मानसिनियावल' एबा मानसिखौल' नंखाय बुंदों एबा मानसिफोरखौल' थगायदों बे नङा, नाथाय गोथार जिउ, गोथार आत्मा, पबित्र आत्मानियावबो नंखाय बुंबाय। नंखाय बुंनायनि थाखाय आनानियास आरो साफिराया थैनो गोनां जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बे बाथ्रानि गेजेरजों मोनथिनो हादोंदि जे इसोरा नंखाय बुंनायखौ माबायदि गम्भीरै लायो। अनजाग्राफोर, सैताननि बयनिख्रुइबो गिदिरसिन हाथियारानो जादों जाहैबाय नंखाय। बियो हावानो नंखायखौ बुंदोंमोन। सैताना बुंदोंमोन दि जे नोङो बै फिथाइखौ जायोब्ला नों जेबो जानाय नङा, बेबायदि होननानै बुंदोंमोन। बै नंखायनि थाखायनो मानसिनि जोबस्रांनायनि जाहोन जाबाय। बै नंखायनि थाखायनो मानसिनि सैनांनायनि जाहोन जाबाय। दिनैबो सैताना मानसिफोरनि गोसोआव नंखायखौ सोयो। बियो बेबायदि बुङो जे जेबो जाया, बेबायदि फिसा बाथ्रा बुंनायाव, फिसा नंखाय बाथ्रा बुंनायाव जेबो जाया। गोबाङानो बुङो, गासैबो बेबायदिखौ बुङो। नों जुदि बेबायदि फिसा फिसा नंखायफोरखौ बुङाब्ला नोंहा खामानियानो जानाय नङा, नोंहा बेपाराव मुलाम्फायानो जानाय नङा। बेयावखाय बेफोरबायदिखौ बुं। सैताना दिनैबो बेफोरखौ लाबोयो। बेबायदि जेंनानिफ्राय नों जुदि बासिनानै थानोब्ला नों नंखायखौ बुंथारनांगोन। नों बे नंखायखौ बुं। सैताना बेबायदि बुङो। अनजाग्राफोर, नाथाय सैताननि मोनफ्रोमबो नंखाय फोरोंनाया, नंखाय बुंहोनाया जोबथायाव जोंखौ फोजोबस्रांनाय फारसेसो लानानै थाङो। गोबां मानसिफ्रानो गावनि बैसोखौ दोनखुमायो। गावनि खामायनायनि बेलायाव नंखाय बुङो, फरायनायनि बेलायावबो नंखाय बुङो, गावनि खामानि मावनायखौबो दोनखुमायो, गावनि मबाइल बाहायनायावबो नंखायखौ बुङो, खरसा खालामनायनि बेलायावबो नंखाय बुङो, पाप मावनायनि बेलायावबो नंखाय बुङो, आरो गावनि गोरोन्थियावबो नंखाय बुङो, आरो बायदि बायदि समफोराव नंखायफोरखौ बुङो। माखासे मानसिफोरा ससियेल मिडियायाव नंखाय जिउखौ दिन्थियो। बाहेरनिफ्राय गोबां खुसि नुयो, नाथाय सिङाव बायग्लिनानै थायो। मानसिफोरा ससियेल मिडियायाव लाइक्स मोननो थाखाय नंखाय सावगारिफोरखौ होनानै लायो आरो नंखाय बाथ्राफोरखौ आपल'ड खालामो। नाथाय जों जेसेखि दोनखुमाया मानो, जेसेखि नंखाय बुङा मानो, गासैखौबो इसोरा मोनथिगौ। अनजाग्राफोर, जों मानसिफोरखौ थगायनो हानो हागौ, नाथाय जों इसोरखौ माब्लाबाबो थगायनो हाया। जेब्ला मानसिया नंखाय बुङो अब्लाना लासै लासैयै सासे मानसिया गावनि सैथो महरखौ खोमानानै लायो। बियो गावनो बावलाङोदि जे गावनि सैथो महरा माबायदिमोन। बियो गुबुन गुबुन जायगायाव
गुबुन गुबुन महरै थांनानै थायो। गिर्जायाव गुबुन महर जायो, नखराव गुबुन महर जायो, लोगोफोरजों गुबुन महर जायो आरो ससियेल मिडियायाव गुबुन महर जायो। नाथाय अनजाग्राफोर, इसोरा जोंखौ हास्थायोदि जे जों मोनफ्रोमबो जायगायावनो मोनसे महरावनो जेन जों थायो। जों जेन जेरावबो सैथो जायो, जों जेन जेरावबो साफा गोग्गो जायो आरो जों जेन जेरावबो फोथायजाथावग्रा जायो, इसोरा बेखौ हास्थायो। अनजाग्राफोर, सैथोआ अरायबो गुरै जाया एबा सहज जाया। अनजाग्राफोर, सैथो बुंनायनि थाखाय माब्लाबा सोरजोंबा रायजानोबो हागौ। सैथो बुंनायनि थाखाय माब्लाबा खहाबो जानो हागौ। मानसिफोरा नोंथांखौ बोराबनोबो हागौ। नाथाय सैथो बुंग्राया इसोरनि नोजोराव अरायबो गोग्गो, साफा, गोथार जायो। नंखाय बुंनाया जोंखौ दान्दिसे समनि थाखाय बासायनो हागौ, नाथाय सैथोआ जोंखौ अरायनि थाखाय उदांस्रि खालामो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, नोङो सैथोखौ मोनथिगोन आरो सैथोआ नोंखौ उदांस्रि खालामगोन। बेबायदि होननानै जिसुआ बुंदोंमोन। नंखाया मानसिखौ खाख्रबो, नंखाया गिनाय लाबोयो, गिनायखौ होयो, नंखाया लाजिनायखौ होयो, नंखाया सोमोन्दोखौ सिफायो, नंखाया गोसोनि गोजोननायखौ सेनानै लाङो। नाथाय सैथोआ मानसिखौ रेजें खालामो, सैथोआ मानसिखौ गोगोम खालामो, सैथोआ मानसिखौ इसोरनि सेरसिम लानानै थाङो। अनजाग्राफोर, जुदि नोंथाङाबो नोंथांनि जिउआव नंखायखौ बुंफ्लांबायब्ला बे नंखाय बुंफ्लांनायखौ लानानै निराशा एबा दुखु जानो नाङा, मानोना इसोरा अनसुला। जुदि जोङो गावनि पापखौ मानिनानै लायोब्ला अब्लाना बियो जोंनि पापखौ निमाहा होयो। अनजाग्राफोर, गिबि मावनांगौ खामानिया बेनोदि जे जोङो गनायना लानो नांगौ, नाजावना लानो नांगौ जे आं गोरोन्थि मावबाय होननानै। आरो नैथि स्टेप एबा नैथि खामानियानो जादों जाहैबाय जोङो इसोरनियाव निमाहा बिनो नांगौ। थामथि मावनांगौ स्टेपआनो जादों जाहैबाय जेरावहाय नोंथांनि नंखाय बुंनायनि गेजेरजों सोमोन्दोआ बायदों, बैयावहाय सैथोखौ बुंनो जागायजेनदो आरो बायग्लिनाय सोमोन्दोखौ लुखांफिनदो। आरो माखासेफोरा साननानै लायोदि जे गोबाव सम बारलांबाय, गोबाव जाद्रायबाय, दा बेखौ थिग खालामनो हानाय नंलिया होननानै गोबांफ्रा साननानै लायो। आं गोबां नंखाय बुंबाय, आंनि जिउआ सोलायजानाय नंलिया। नाथाय गोसोआव लाखिगोन, इसोरा गासैबो सुबुंखौ सोलायनो हायो। जुदि नंखाय बुंग्रा मानसिफोरा सैथो बुंनोसै होननानै दिनै जुदि थांखि लायोब्ला, अब्लाना इसोरा नोंथांनो मोनसे गोदान जिउखौ होगोन, गोदान लामाखौ होगोन आरो मोनसे गोदान जागायजेननायखौबो होगोन। अनजाग्राफोर, दिनै जोङो गावखौनो गाव नायबिजिरनो नांगौ। जों गावखौ सोंनो नांगौ, मा आं सैथो बुङो ना? मा आं गावनि बिमा बिफानो सैथोखौ बुङो ना? मा आङो आंनि लोगोफोरजों सैथोखौ बुङो ना? मा आङो गिर्जायाव सैथो बुङो ना? मा आङो मबाइल आरो ससियेल मिडियायाव आङो गावनि सैथोखौ दिन्थियो ना? मा आङो गावनि पापखौ दोनखोमादों नामा? मा आङो बाहेराव मोजांखौ दिन्थिदों नाथाय गोसो सिङाव नंखायखौ दोनखोमादों नामा? इसोरा दिनै जोंखौ लिंहरदों, जों जेन नंखायखौ नागारो आरो सैथोखौ नाजावो। मानोना सैथोआव बोर दं, सैथोआव गोजोननाय दं, सैथोआव इसोरनि उपस्थिति दं, सैथोआव मोजां केरेक्टार दं, सैथोआव गोगोम सोमोन्दोआ थायो, सैथोआव फिउचार दं। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै मोनसे थांखिखौ लादो। थासारिया जेखि जाया मानो, सिटुएसना जेखि जाया मानो, जों नंखाय बुङा। बेबायदि होननानै जों जोंनि गथ'फोरनो सैथोखौ फोरोंगोन। जों गावनि नखरखौ सैथोजों लुखांगोन। जों जोंनि खामानि, फरायनाय, फालांगि आरो सोमोन्दोआव सैथोखौ लाखिगोन। मानोना जाय मानसिया सैथोआव सोलियो बिखौ इसोरा माब्लाबाबो नागारा। जेब्ला मानसिफोरा, सुबुंफोरा नोंखौ नंखाय बुंनो थाखाय नारसिनगोन, बैबायदि समावबो नोङो सैथोखौ बुं। जेब्ला संसारा बुंगोन नंखाय बुङाब्ला जेबो खामानि जाया, बैबायदि समावबो नों सैथो बुंदो। सैथो बुंनाय समाव आंहा मा जागोन होननानै गिनाय फैयोब्लाबो बैबायदि थासारियावबो सैथोखौ बुं, मानोना इसोरा नोंथांजों लोगोसे दं। अनजाग्रा लोगोफोर, गोसोआव लाखिगोन, मानसिनि बयनिख्रुइबो बेसेन गोसा धोना बिनियाव थानाय राङा नङा, नाथाय बिनि केरेक्टार एबा मानसिनि आखल आखुआसो बयनिख्रुइबो बेसेन गोसा धोन। आरो आखल आखुनि एबा केरेक्टारनि सैथो सिनायथियानो जादों सैथोआ। जुदि नोंथांनियाव सैथोआ दङब्ला अब्लाना नोंथांनियाव इसोरनि अननाया दं। जुदि नोंथांनियाव सैथोआ दङब्ला अब्लाना नोंथांखौ मानसिफोरा फोथायगोन। जुदि नोंथांनि जिउआव सैथोआ दङब्ला अब्लाना नोंथांनि जिउआ मोनसे गोगोम खुन्थायाव गसंनानै थागोन। फै अनजाग्राफोर, जों जोबनायाव मोनसे आरज खालामनानै भिडिअखौ फोजोबलांदोनि। अ सोरगोनि आफा, जुदि जोंनि जिउआव नंखाया दङब्ला जोंखौ निमाहा हो। जोंनि गोसोखौ गोथार खालाम, जोंखौ सैथोआव थाबायनो फोरों, जोंनि खुगाखौ नंखायनिफ्राय गोजानाव दोन। अ फोरबु, जोंखौ बेबायदि सुबुं बानाय जों जेन जेरावबो सैथो बुंनो हागोन। जेखि थासारि जाया मानो, मोनफ्रोमबो थासारियावनो जों जेन सैथो बुंग्रा जायो। जोंनि न'आव, जोंनि नखराव, फरायनायाव, खामानियाव, सोमोन्दोआव सैथोखौ बुंफबहो। जोंखौ सैताननि नंखायनिफ्राय बासाय आरो जोंखौ जिसु ख्रिस्टनि सैथोआव थाबायनो फोरों। जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। अनजाग्राफोर, बे भिडिअआ जुदि नोंथांनि गोसोआव बाथ्रा बुंबायब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो, जेन गुबुनफ्राबो बे बाथ्राखौ मिथियो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।